खाफालनि लिरनायखौ रावबो होखोमोरनो हाया। सोर बबे समाव मा जाथाय जानानै सोरनि जिउआ सा ससेयावनो जोबस्रांलाङो बियो आनान गसाइनि आखायाव। थैनाया बयनिबो जिउआव खेबसे फैयो, नाथाय हरखाबैनो सोरनिबा जिउआव थैनाया जुदि बाहाबोयोबा सोरनिबा थाखाय सोरनिबा जिउआ जोबोद दुखु गोनां जायो। बेबायदिनो मानास नेसनेल पार्कनि भुयापारा रेन्जनि मोनसे जाथाया बयनिबो गोरबो बिखाखौ सुग्लेनो हमदों। मानोना अनिमेष देखा मुंनि सासे सुबुङा केम्पनिफ्राय रुपुई बाजार फारसे फैबाय थानाय समाव सासे लोगोजों फैबाय थानाय समाव हाग्रानि मासे गान्दाया हरखाबै बिनि उदै, फेन्दा बायदिसिना जायगाफ्राव जोखोम खालामो आरो बिथां अनिमेष देखाया जायगायावनो जिउ गोमोरो। मख'नो गोनां खोथादि बिथां अनिमेष देखाया हाबा जानाया दानथामल' जादोंमोन, नाथाय खोब दुखुनांथाव जाथायदि बिथाङा जायगायावनो जिउ गोमोरलाङो। आथिखालाव बिथांखौ गावनि न'खथि फारसे लानानै थांनाय नुथायखौ जों जेएसपीआ 365 चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। मानोना बिथां अनिमेष देखाया बजालि जिल्लानि भबानिपुरनि देखापारानिमोन। बिथाङा साख्रि मावनाया बारा गोबाव जायाखै, बिथाङा 3 दानसोल' जादोंमोन सासे आइजोजों हाबा जानाया। खोब दुखुनांथाव खोथादि बिथाङा गथ' गथाय गैयाबासिनो सा ससेयावनो बिथाङा मानास हाग्रामानि जिब जुनार आरो बिफां लाइफांखौ रैखाथि होनायनि मुङाव साख्रि मोननानै अबथिरा समावनो जिउ गोमोर नांनाय जाथाया बयनिबो गोसोआव जोबोरैनो दुखु गोनां सावगारि बोनानै गालांबाय। मानोना बिथांजों लोगोसे सासे आइजोआ खाफालनि सिन्दुरखौ सा ससेयाव खोमोरना लानो गोनां जाबाय। नोंथांमोना साननानै नायोब्लानो मिथिनो मोनगोन दि सासे हाबा जागोना मास मोनथामल' जानाय सासे आइजोआ गावनि गोरबोनि सुबुंखौ एबा अनसुलाखौ हरखाबै नागारनांगौ जायोब्ला माबादि दुखु एबा खैदां खैफोदखौ गोबानानै लानो गोनां जायो। बे जाथायानो दिनै भबानिपुर ओनसोलनि देखापारानि बिथां अनिमेष देखा रुंसारि जानायाव बिथांनि बिसि आइजोआ दिनै जे बेसेबां दुखु जारला सहायनांबाय आरो ओनसोलनि मानसिफ्रा बिसोरनि जाथायखौ नुनानै जोबोर दुखु मोननाय फोरमाय। बे जाथाया दिनै मोनाबिलिनि 3 रिंगायाव जादोंमोन। सासे लोगोजों बाजार खालामनो होननानै ओंखारबोबाय थानायाव मासे गान्दाया हरखाबैनो बिथांमोनखौ गाग्लोबनानै थोंजोङै अनिमेष देखा मुंनि सासे सुबुंखौ मासे गान्दाया गाग्लोबनानै गाव जोखोम खालामो आरो जायगायावनो बिथाङा बाब्राब बाब्राब थैनो गोनां जायो होननानै मिथियो। नाथाय सासे लोगोआ गावनि जिउखौ रैखाथि होनायनि मुङाव खारनानै गयो होननानै जोंनिसिम रादाबखौ दैथायहरनाय जादों। जियानो जादोला बिथां अनिमेष देखानि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों बेखौ मिजिंथिबाय।